এই বিসি কেতালनि जिबाय তিনি চিনি যে सिगाङाव हियारिं थांमोनि 22 तारिखआव जे हियारिं थांमोनि अ पिटिशन তিনি काफिका हायनोहाय তিনি 5 तारिख জানুয়ারি अब তিনি डिविजन बेन्चआव काका डिविजन बेन्चआव कामोन यागुलो बिनि हियारिं खा सराबसा हियारिं मानि परे मियानि सालो सिनि त्रिपुरा राज्य त्रिपुरा हाईकोर्ट कताल एडवोकेट जनरल एपॉइंटेड था थाना एडवोकेट जनरल थैथांमोन यागुलो कताल एडवोकेट जनरल जे एपॉइंट मनि बिनि তিনি বাইকে सालनै अफिस का आबुनि बागै তিনি स्टेट नि तरफ हইতে स्टेट रेस्पोंडेंट नि तरफ हইते बरक साप्ता कायसानि बागै बरक खाति बासन बागै टाइम सानै नाखा बुसकांनि मंगलबार 12 तारिखआव हायनो हाय पिटिशन काफिनाय आप्रुव चिनि पिटिशन नि हियारिं